खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव सराइबिल आरो मथामबिल ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गसाइगावनि 2 नं जलायस्रि गामियाव बि माइनाव मुंनि पेपार प्लेट कम्पानि बेखेवदों। नोंथाङा हाबा आथिमंगल जोनोम सान कनफारेन्स बायदि हाबा हुखाफोराव ओंखाम जाग्रा पेपार एबा लेखा बिलाइनि थुरसि काप प्लेट गिलास बायदिफोरखौ 2 नं जलायस्रि गामिनि बि माइनाव पेपार प्लेट कम्पानियाव खम बेसेनावनो मोननो हासिगोन। मख'जाथावदि बे कम्पानियाव गोबां रोखोमनि थुरसि काप प्लेट गिलासफोरखौ मोननो हागोन होननानै फोरमायथियो कम्पानिनि अनार बिथाङा। बेजों लोगोसेनो नांगौ जानाय सुबुंफोरा 9101312189 नैबे जामबुंनि गेजेरजोंबो सुलाद लानानै गावनि कम्पानियावनो लायनो हागोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा। समाव आङो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोननिसिमबो आङो आंनि अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। नोंगौ आं दिनै नैबे जे मेचिन पेपार प्लेट थोरसि एभ्रिथिं गासिबो नांगौखिनिखौ नैबे बि माइनाव मोनसे कम्पानि आङो प्राइभेट हिसाबै आं बेखौ खुलिदों। नांगौखिनिखौ बेयाव मोनजोबनो हागोन। जाय बिथांमोनहा बे पेपार प्लेट थोरसि गिलास आरो खुरै नांगौखिनिखौ मोनलांनो हागोन। हलसेल रेटआवनो आङो बेखौ साप्लाइ खालामगोन। आंनि एरियायाथ' आङो नैबे कसुगाव जलायस्रि नाम्बार 2 जलायस्रि होनो बेयावनो आङो खुलिदों। जायफोरहा माने हाबा हुखायाव बा गोबां माखासे कनफारेन्स गिदिर गिदिर माखासे बस जायो बेफोरावहाय जायफोरहा नांगौ बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आंजों। मानोना आङो बेखौ लांनानैबो हैनो हागोन। जायफोरहा माने एभेलेबेल नांगौ बे बिथांमोनहा आंनावहाय माने डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै माने नायफैनो हागोन लांफैनो हागोन। बेवहाय गोबां माखासे कुवालिटि दङ। मोनसे VIP आरो जेनेरेल आरो मिडेल बेयाव अनेकथा माने सिस्टेमजों लाबोनाय जादों आरो बेवहाय माखासे रेटफ्राबो अनेक सिस्टेमाव थागोन। VIPनि दङ गोबां माखासे मोजां मोजां बेखौबो मोनलांनो हागोन आरो जेनेरेल जोङो दा नै हाबायाव बाहायनाय बिसोरखौबो जों हरनो हागोन। जिखि माने आइटेम जाया मानो बि माइनाव माने कम्पानिनिफ्राय माने मोनलांनो हागोन। औ आं बेखौ हलसेल रेटआव हरनाय जागोन। मानोना प्रडाक्टआ आंनो दिहुनखानाय हिसाबै आङो बेखौ हलसेलावनो हरनाय जागोन। 9101312189 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन। बे समाव आङो गुरै खावलायहरदों जाहाथे जोंनि ओनसोल आरो जों गासैबो जायगायावनो जोङो जाहाथे गुबुनाव थांनाङा। साफ्रोमबो रायजो राजाफ्रा नैबे बि माइनाव माने कम्पानि माने प्रडाक्ट खालामनाय बेवहाय जाहाथे बयबो खम बेसेनावनो माने लांफैनो हायो। आं बेखौ गुरै रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय। बेखौ आं लासैनो माने गोसारहोनो आं नाजादों। माने दिनै एसे गाबोन एसे आङो चान्स लायै लायै माखासे बाजारफ्रावबो आङो बेखौ माने हैनो सानदों हैगोन लासैनो बेखौ आङो माने साप्लाइ खालामबाय थागोन। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2022 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2022 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार
फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन